बे समाव साख्रि बाख्रिजों नङा गोबां रोखोमनि आदब खायदा बा गोबां रोखोमनि खामानि मावनायजों मानसिया बा सुबुङा गावनि जिउ खुंनायखौ सुंथानो हायो। नंगौ नोंथांमोना मिथिगौ बर'फोरनि गेजेराव गोबां सुबुंफ्रानो गुबुन गुबुन रोखोमनि खामानि मावनानै रां आरजिनायखौ जों मिथिबाय थादों। थारैनो नैबे थाइखाजरा थिनालि थाइखाजरा ओनसोलनि सासे आइजो बिथाङाबो गोबाव समनिफ्रायनो मैखुननि जिथु आबाद मावनाय बे आबादखौ मावनानै बिथाङा गावसिनि जिउ खुंनायाव रां आरजिनानै सोलिनायखौ जोङो खौरां मोनदों बा मिथिनो मोनदों। थारैनो बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ खोन्थानो थाखाय खावलायगोन। बिथाङा नैबे जिथु जायगायावहाय मैखुननि जिथु आबाद बेखौ मावनानै मैखुन आबाद खालामनानै जिथु फाननाय बा फालांगि खालामनाय बे बाथ्राखौ जोङो मिथिनो थारैनो जों मिथिनो मोननाय बायदिबा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बे मैखुननि आबादखौ मावनानै फाननानै माखासे रां आरजिनो बा बिथांमोनहा गावसिनि जिउ खुंनायाव बा संसार जानायाव हेफाजाब मोननाय बाथ्राखौ जों मिथिदों। थारैनो बे समावहाय थारैनो जोङो मिथिनानै लानो नाजागोन जे बिथां जिथु आब' सम्बारि बसुमतारी बिथाङा जिथु बे मैखुन आबाद मावनाय बेखौ बबे समनिफ्राय जागायजेनामोन आरो बिथाङा जिथु नैबे मैखुन जिथु आबाद खालामनाय बिथाङा माबोरै सानखांजेनामोन आरो बिथाङा बबेयाव सोलोंनानै दिनैहाय बेसेबां बोसोरनिफ्राय बा बेसेबां समनिफ्राय बिथाङा माबोरैहाय बेफोर मैखुननि आबाद जिथु मावनाय बिथाङा माबोरैहाय फानो माबोरैहाय बिनि बेसेनफ्रा बे गासै बाथ्राखौ बे समाव जोङो मिथिना लानो नाजागोन। थारैनो आब' नोंथाङा बबे समनिफ्राय माब्लानिफ्राय बे मैखुन आबाद मावनाय जागायजेना? 2019आव आङो बोन्दोन केन्द्रनिफ्राय ट्रेनिं मोन्दों। जोंनि न'आवनो फैनानै होफैदों। मोनसे बोन्दोन केन्द्र होननाय दं नालाय बेनिफ्राय ट्रेनिं मोननानै बेनिफ्रायनो मावजेनदों आरो जों ज'बो मावबोदोंमोन। बेनि उनावहाय जों जेनेबा थांलाय फैलाय सोलाबा होननानै पार्सनेल मावनो सोलोंदों आरो 2019निफ्राय सोलोंनानै मावजेनबाय। मावै मावै नै दाख्लै 2023आव बिदिनो बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव जेनेबा सारमोननि अननायाव जोङो माबायाव थांनो हिमाचलाव बिदिनो मासरुम मिसननिफ्राय थांदों आरो थांनो नायनो। ओमफ्राय बिनिफ्राय सोलोंनानै फैनानै जोङो गसाइगावआव बिदिनो मासरुम मेला जाबाय। बे मेलानिफ्राय सारमोनहा मेचिन हरबाय। मेचिन आरो फैसा 10,000 मोनदों। बे 10,000जोंनो एसे एनै सुजिनानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्रायबो जों एसे माबा लाबाय सहाय लाबाय आरो बे सारमोननि 10,000 होनाय सेल्फ ग्रुपनिफ्राय लन लाबाय। लन लानानै बेफोरखौ मावनाय जाबाय आरो ओमफ्राय दा सारमोनहा बुंदोंमोन न' होगोन होननानै मैखुन दोननायनि, जाहाथे बे न'खौ एसे थाबैनो मोनबा मोजां जागौमोन आरो दा जों सेल्फ हेल्प ग्रुपनि माबायाव आं पार्सनेलसो मावनाय नालाय ग्रुपनि न'आवनो दोनथ'नाय जादों आरो बोन्दोननि न' बेयो ओमफ्राय बाव दोनथ'नाय जादों। ओमफ्राय बिनिखायनो सारमोननिसिम मोनसे खावलायनाय आरो जाहाथे आंनो न'खौ एसे थाब होयो आरो दा सुबिदा बायदि जायो बेफोरनि थाखाय आरो। नोंथाङा जिथु गोबाव सम जाबाय औ बोसोराव बा खनसे खालामनायाव बेसेसो थफ्ला नोंथाङा बानायनाय जायो? थांनाय बोसोराव आङो बिदिनो 600थासो बानायदों। 600था बानायनायाव एसे बेगरा बारा थिग नङामोन खोमा, एसे लस जादों। ओमफ्राय खिन्थु देग्लायहाय एसे 800थासो जाबाय खोमा। ओमफ्राय लाब जादों आरो बिदिनो लाबा बुंदो नोङो 4,000नि बानायदोंबा 4,000आनो फैफिनो आरो जाहाथे बेफोर माबानायाव एसे दा थाखा फैसानिबो एसे प्रब्लेम जायो नालाय जों दा लन लानानै जा मावदों बेजों मावनानै दंथ'यो आरो ओमफ्राय न'बोथ' गैया नालाय दोननो, ग्रुपनि न'आवनो दोनथ'दों। बिनि थाखायनो बे न'खौ मोनोब्ला एसे बांसिनै फेदेरनो हायो, जाहाथे इन्डास्ट्रि बायदि खालामनो हायो आरो कन्टिनिउ मोनबाय थानाय बेफोरबायदि आरो। बेसेनाव आङो फवा 50 थाखा फानगासिनो। दा बिराद नाङो आरो नोङो मैखुना जेनेबा नाङाबाबो फोराननानै दोननो हायो, आसार जायो। बिदिनो नों फोराननानै बिस्कुट बानायनो हायो, अनेक माबायाव बानायनो हायो आरो मैखुना लस जाया बेफोरबायदि। नाङाबाबो फोराननानै आसार थासार बिदि बानायनो हायो आरो। नोंथाङा फोथायो नामा बिदि मैखुन जिथु आबाद खालामनानै संसार खुंनायाव हायो हेफाजाब? 100% हानाय बायदि मोनो आङो। लस जाया आरो बानायोबा
बिनिफ्राय बांसिन बानायबाथ' नों बांसिन इनकाम जाबाय बेफोरबायदि आरो नोंथांमोननि ओनसोलनि जिथु मानसिफोरा बे मैखुनखौ जायो नामा? जायो बयबो जायो दा लांफैयो नामा? लांफैयो बिदिनो अर्डार हरखायो नै दाबो अर्डार दङलाय बेफोरबायदि आरो उननि समाव मा आसा खालामदों जिथु नोंथाङा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला बेनिफ्राय देरसिन खालामगोन होनना सानदों नामा? औ बेखौथ' सानदों आसा खालामनाय थादों आरो जेरैहाय जेनेबा साराबो एसे जा हरदों बेजोंनो एसे सोरजिबाय जाहाथे उनफ्राव एसे माबाबावो बेफोरबायदि आरो सहाय मोनबावो न' होनायखौ एसे थाब मोनो बे बोसोरावनो नै दा बोसोरावनो मोनोब्ला एसे साबसिन बानायनो हायो बेफोरबायदि मा समावहाय बे मैखुन आबादखौ खालामनो हायो? कन्टिनिउ खालामनो हायो बानायबाय थानो हायो बोसोराव 12 मासाव 12 मास खालामनो हायो ओमफ्राय माबायाव एसे गाज्रि जाहैयो आरो दैज्लांथाराव मा मास जायो जुलाइ आगस्ट बेफोराव एसे जेनेबा एम्फौ जानो नागिरो आरो माबा दङ एम्फौनि मुलि होमबाबो जों बानायफेरथेराखै ट्रेनिं लानांगौ जायो आरो लाथ'नाय जायाखै आरो बे ट्रेनिंखौ एम्फौ जायैनि बेगरफोरखौ बबेनिफ्राय लाबोनानै बानायो? बेगरनिफोरखौथ' इउनिभारसिटिनिफ्रायनो मोननाया क'क्राझार इउनिभारसिटिनिफ्राय लायनाय जायो आरो ओमफ्राय दा बेखौ इउनिभारसिटियाव माबा खावसे ओमफ्राय बेंगलनिफ्राय खावसे अर्डार खालामनानै लाबोनाय जादों आरो देग्लायहाय थांखिफोर दं नामा गोबांथार बानायगोन होननानै नोंथाङा? थांखियाथ' दङ दंनाया बानायगोन एसे उनाव बानायगासिनोबो दाबो मोनसे खोथा जोङो नुनो मोनदों माखासे समावहाय जिथु गोबां सुबुंफ्रानो जिथु बेफोरबायदि हाबाखौ मावनानै जिउ खुंनो हायो नाथाय मावनायखौ जों नुनो मोनाखै थारैनो सोलोंनो गोसो सोरबाफोर दङब्ला माबायदि सोलोंनांगोन नोंथांबायदि? ट्रेनिं फोरोंनो हासिगोन आङो लानायालाय जों मोनखाबाय नालाय आरो न'आवबो बानायबाय थाखाबाय जेनेबा मैखुन बे जिगाबखौ दानफ्लेग्रोबाय दानफ्लेनानै सोमबाय हरसे ओमफ्राय अखानायै रुनानै जेनेबा बोखांनानै दोननांगौ आरो दैखौ सर' होनांगौ बेनि उनावहाय सोदो दैया 30%ल'सैबा जेनेबा सेबनानै नायनांगौ आरो माबायदि स्टाइलनि जाखो ओमफ्राय बे 30%ल' माबा जाहैबा दै दङबा होमबा नों सोनो हाबाय आरो बेफोरबायदि जिथु बे ओनसोलनि सोरबा लाइमोनफ्रा जुदि सोलोंनो गोसोबा नोंथांनाव सोलोंफैनो हागोन नामा? हायो हागोन नोंथाङा फोरोंगोन ना? औ फोरोंनो हागोन। नंगौ जोङो जिथु आब' बिथांनिफ्राय जोङो जिथु नैबे मैखुन बानायनायनि सोमोन्दैहाय जोङो गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों नंगौ थारैनो मैखुन जिथु आबाद बिथाङा गोबाव समनिफ्रायनो 2019 मायथाइनिफ्रायनो बिथाङा जागायदों होनना बुंदों आरो बिथाङा सोलोंथाइ जिथु मैखुन आबाद मावनायनि सायावहाय सोलोंथाइबो लादों होननानै बिथाङा फोरमायदों। नंगौ बेबायदि जिथु हाबा मावनानै रां आरजिनो थारैनो हायो बिथाङा आइजोआबो बुंदों जे बिथाङा बे हाबाखौ मावनानै समावहाय गोबां रांफोर आरजिदों आरो बिथाङा गावनि जिउ खुंनायाव सहाय सुबिदा बे हाबा मावनायजों मोनदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो लोगोसे जिथु सरकारनिफ्राय बिथाङा माखासे हेफाजाबफोर समावहाय मोननाय बाथ्राखौबो जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो बिथाङा बुंदों जे प्रमद बर' दैदेननाय सरकार बिथाङा जे मैखुन आबाद मावनायनि दोननो थाखाय न' होनायनि बाथ्रा बेखौ थाबैनो बिथाङा जे मोनोब्ला गाहाम जागौ होनना बुंदों आरो बिथाङा थांखि लादों जे मैखुन जिथु आबाद मावनाय बेखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो आरो गोबांथार आबाद मावनो होननानै बिथाङा थांखि लानायखौ बे समाव जों मिथिनो मोनो।